खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गसाइगावनि रायमनायाव भाइब्रेन्ट भिलेजनि जोहै मोनबा गामियाव बायदिसिना सोरखारनि सुबिदाफोरनि सायाव क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि हाबाफारि। रायमना माहारियारि पार्कनि साखाथि रायमना गामिनि नब्लाङाव दिनै 31 BNSSनि बानजायनायाव मोनसे मेल खुंनाय जायो। मेलाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्ती आरो MCLA उइलियाम नार्जारिनि नुजाथिनायाव सोरखारनि सुबिदाफोरखौ लानानै गामियारिफोरनि गेजेराव गुवारै सावरायनाय जायो। बबे बिफानाव मा बिथांखि दं आरो बे बिथांखिफोरखौ माबोरै मोननो हायो, लोगोसे बे बिथांखिफोरनि गेजेरजों माबोरै जौगानो हायो बेफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। हाबाफारियाव DC पंकज चक्रवर्तीया बयखौबो गोसो गुवार लानानै सोरखारनि सुबिदाफोरखौ लानो खावलायो। लोगोसे MCLA उइलियाम नार्जारियाबो बयखौबो सुबिदा लानो हानांगौ होननानै थुलुंगा होयो। बे खेबनिफ्राय नोंथांमोना काजिरंगा नेशनेल पार्कआव सेल्फि लानो हानाय नङा। काजिरंगा नेशनेल पार्कआव मबाइल फनफोरखौ बन्द खालामनाय जागोन। दानिफ्राय रावबो दावबायारिफोरखौ मबाइल फन लानानै माहारियारि हाग्रामायाव हाबनो होनाय जानाय नङा। फारसेथिं माहारियारि हाग्रामायाव जिब साफारिनि बेसेनखौबो बांहोदों। काजिरंगायाव रेट बारायनायनि थिरांथाखौ 12 बोसोरसोनि उनाव लानाय जादों। हाग्रानि मन्थ्रि एबा हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बर' बिथाङा मैदेर आरो जिब साफारिनि बेसेनखौ बांहोनो फोसावदों। काजिरंगायाव जानाय मोनसे रिभिउ मिटिंनि उनाव हाग्रा बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङा फोरमायदों। बे समाव रेलवे साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। जुदि नोंथांमोना रेलवेयाव साख्रिनि सिमां नुदोंब्ला नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खौरां होननानै बुंनांगोन। भारत रेलवे बिफाना फिन खेबसेबाव गिदिर पस्ट एबा थिसनथाइनि थाखाय साखाफारा जादों। बे खेबाव रेलवे रिक्रुटमेन्ट बर्ड थामहिनबा RRBआ ग्रुप D नि लेभेल 1 नि 30,000सो मासिफोरनि थाखाय एडभार्टिजमेन्ट होनो बिथांखि लादों। हादोरनि गुबुन गुबुन रेलवे जनफोरनिफ्राय लांदां मासिनि खारिथि बुथुमनाय जादों, जाहाथे थिसनथाइ हाबाफारिया थाबैनो फोसावजायो। बे बोसोरनि सेप्तेम्बर एबा अक्ट'बराव रेलवेयाव गोदान थिसननायखौ फोसावनाय जागोन होननानै साननाय जादों। फोसावथायनि उनाव अनलाइन एप्लाइ एबा अनलाइन आर'ज गाबहरनाया दिसेम्बर 2026 नि सिगां जागायनो हागौ। जाय लाइमोनफ्रा थाखो 10 उथ्रिसारदों एबा ITI डिग्री गोनां, डिप्ल'मा गोनां, बिसोरनि थाखाय बियो भारतारि रेलवेयाव गावनि जिउ राहा बानायनो थाखाय मोनसे मोजां खाबु जानो हागौ। दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय 25 लाख आरो आदर्श विद्यालय आफादनिफ्राय 10,99,631 रां अनसुंथाइ होनायनि थाखाय मोन्नैबो फसंथानखौ गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। तामुलपुर जिल्लायाव STFनि गोख्रों सिग्रोमनायजों मैदेरनि हाथाइ सुरां सिखारिनिफ्राय हमनो हादों। तामुलपुर जिल्लायाव STF एबा स्पेशेल टास्क फर्सनि गोख्रों सिग्रोमनायजों सुरां सिखारिफोरनिफ्राय मैदेरनि हाथाइ बोखांनो हादों। आयेन बेरेखायै मैदेरनि हाथाइ फालांगि खालामग्रा सानै सुरां सिखारिखौबो हमनाय जायो। हमजानाय सानै सुबुंखौ बाङालिपारनि 24 बोसोर बैसोनि गौतम बसुमतारी आरो 3 नं दङारगाव गामिनि 23 बोसोर बैसोनि सुदेम बसुमतारी होनना सिनायथिदों। मोनसे स्रोदै सुलुंनिफ्राय मिथिनानै स्पेशेल टास्क फर्स आरो तामुलपुर पुलिस बिफाननि मददजों मैदेरनि हाथाइ फालांगि खालामग्रा बिसोर सानै सुबुंफोरखौ हमनाय जायो। मोननै मैदेरनि गोलाव हाथाइया खमैबो 4 किल'ग्रामसो जागोन होननानै मिथिनाय जादों। बिसोर सानै सुबुंखौ हमनानै पुलिस थानायाव लाबोनायनि उनाव तामुलपुर हाग्रा बिफाननो गथायनाय जायो आरो आयेन बादियै बिसोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बिफाना मिथिहोदों। बावखुंग्रि बियाबनि MLA रुपम चन्द्र राय बिथाङा बियाबनि गोब्राब बेराम जानाय सुबुंनि न'आव थांनानै खौरां लानायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होयो। बिथाङा गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि रांनि चेकखौ गथायो। लोगोसे बिथाङा गावनि फारसेनिफ्रायबो राङारि मदद होयो। बियाबनि दक्षिण सौतारानि गोब्राब बेरामाव गोग्लैनाय बिनय बर्मननि फिसाज्ला कनिन्द्र बर्मननि न'आव थांनानै खौरां लानायजों लोगोसे गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनि चेकखौ गथायो। MLA बिथाङा मयनागुरिनि
सम्पक कुमार दे आरो सुजित सरकारनोबो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनि अनसुंथाइनि चेकखौ गथायो। बेबायदिनो बावैसो सान सिगां जापानिज एनकेफेलाइटिस बेरामाव गोग्लैनाय एबा थैनाय बरागारि बिसिडिसिनि सिंनि सिमलागुरि गामिनि मनरन्जन मुसाहारिनि फिसाज्ला अरुण मुसाहारिनि दुखुथिया नखराव थांनानैबो खौरां लानायजों लोगोसे राङारि मदद होदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।